हेलौ लोगोफोर साननैसो जाबायमोन आं भिडिअ लाबोनो मोनैया ओमफ्राय दिनै गोदान भिडिअ लाबोलायबाय। ओमफ्राय दिनै आङो रायजो राजाफोरजों नोंथांमोनजों एसे सावरायनो सानदों आरो जोंनि गहपुर समस्थिनि एसे माखासे खोथा सावरायनो नागिरदों। माखासे बेयाव जेनेबा खोथा सावरायनायाव आंनिया भुल जायोबा आङो रायजो राजानियाव आंनिफ्राय आं मोनसे रिकुवेस्ट खालामबाय आरो आंखौ भुल जाफ्लांदोंबा निमाहा होबानो जाबाय होननानै। ओमफ्राय खोथायानो जाहैबाय जोंनि बर'फोरा जोंनि बे गहपुर समस्थियाव माने बेसेबां सोर बेसेबां माने दावगाखो आरो सोर बेसेबां एमएलए निफ्राय बेसेबां सुबिदा मोनखो, सोर न' मोनखो, सोर जेनेबा साबैसेया मा खामानि मोनखो, बिनि सोमोन्दै आं सावरायनो नागिरदों रायजोफोरजों। ओमफ्राय रायजोफोरा लोगोफोरा नायनो गोसो दंबा भिडिअखौ गोसो गुदुंबा नायलांबाय थादो। आङो बेखौनो सावरायनो नागिरदों आरो ओमफ्राय जेनेबा बिसोर इलेक्सन खाथिफ्राव मिटिं जायो बा माबा मोनसे सावरायो बेबायदि थायो नालाय। ओमफ्राय जोङो जेनेबा इलेक्सन खाथियाव जोङो एमएलए केन्डिडेटनाव जोङो फैसासो जोङो माने बेदर जानो खाना जानो होननानै जोंनि रायजो राजाफ्रा फैसासो लायो माने फुं बेलासि सान। ओमफ्राय जोंनि बर'फ्रा बेबायदि लायो आरो एमएलए नाव फैसासो बिना लायो। दा बेलेग जाथिफोरखौ जोङो नुबायबो जोङो ओमफ्राय मिथिबायबो माने बेलेग जाथिफोरा माने फैसा बिनानै लाया खाना जानो होननानै। बिसोरो एमएलए नो माने दानसो होयो माने फैसा 2 लाख 3 लाख 5 लाख माने 10 लाख बिदिनो थिखा मावगोन बायदिफ्रा माने हयथ' माबा मोनसे नांगौ उनावहाय जेनेबा नों देरहायोबा एमएलए सारा देरहायोबा माने आंनो उनावहाय आं सुबिदा मोनफिनथों बिनि होननानै माने एमएलए सारनो उल्था सिगांसो माने फैसा होना दोनहोयो आरो माने इलेक्सन समाव। ओमफ्राय जाहाथे उनाव माने देरहायोबा बै फैसा हैनाय मानसिखौथ' एमएलए नायफिनगोन नङा होमबा बिदि आरो। ओमफ्राय जोंनि बर'फोरा मा खालामो, गामिनि बर' जाम्बा जाम्बिफोरा मा खालामो माने फैसाखौ माने खाना जानोसो लायो माने। ओमफ्राय माने फैसा जेनेबा 2000 3000 बिदिनो 10 जन गाहाम थांगोन, 4000 गाहाम मोनबोगोन। 4000 मोनबा 10 जन थांबा मा बेसेबां गोलैखो बियो। ओमफ्राय बेयो फैनानै जाफैगोन हांसो, अमा बेदर, ना, ओमफ्राय जुमाय लोंफैगोन बिदिसो जोंनिया। ओमफ्राय जोंनि बर'फ्रा बेबायदि लायनायखौ नुयो आरोना इलेक्सन खाथियाव जेनेबा सोरबा जोंनि गहपुर समस्थियाव बा बेलेगावबो जानो हागौ बेबायदिया। ओमफ्राय जोंनि गहपुर समस्थिनिखौ आं बुंदों आरोना, आं नुदों नालाय, आं मिथिदों नालाय, आं मिथिनायखौसो बुंदों आरोना। आंनिया भुलबो जानो हागौ, नाथाय आं नुदों नालाय मिथिदों आङो, बे माने आं नुखानाय मिथिखानायखाय आं बुंदों आरो रायजोफोरनि सिगाङाव सावरायदों। माने जोंनिया फैसाखौ बिनासो लायो एमएलए सारनाव। माने जोंनो फैसा हर, जोङो 10 जन फैदों उमुक गामिनिफ्राय उमुक माबानिफ्राय, फैसाखौ हरबाय 5000 4000 फैबाय मोनायाव खाना जाबाय माबाय, ओमफ्राय बास गैलाबो। उननि समावहाय एमएलए आ देरहाखांबाथाय बिहैनो सुबिदा गैला, हयथ' माबा मोनसे खामानि बिहैबाबो जों बिनि थाखाय मोनाखै जोङो, नङा होमबा। ओंखायनो बेबायदि जादों आरो जोंनि काहानिया बेबायदि जादों, माने दुखुनांथाव बाथ्रा जादों जोंनि गहपुर समस्थियाव। जोंनि बर'फ्रा एसे जेनेबा थाखा फैसा एसे सोरबा बायदिया जेनेबा थिखा मावगोन बायदिया हयथ' सोरबा माबा मोनसे न'खराव जेनेबा गथ' बिमा फिसा जेनेबा माबा मोनसे सुबिदा उनावहाय साख्रि फिसा फिसौ ब्लकफ्रावबाबो माबा मोनसे अंगनाबादि माबा माबिनि थाखाय एमएलए आथ' सुबिदा होनो हायो नालाय। बेफोरनो उनावहाय आंनि फिसाजो बा आंनि फिसालाखौ नायनो थाखाय सारनो आङो माबा मोनसे बिदिनो जेनेबा सोरबा हायाबाबो 20000 50000 माबा मोनसे होयोबा माने उननि समाव जेनेबा बे एमएलए आ देरहायोबा नोंखौ नायफिनगोन, नोङो उमुक समाव आंनो सारनो हेफाजाब होफैदोंमोन, ओमफ्राय दा सारा आंखौ नायदो बिदि होनबाथ' एमएलए साराथ' बे उफाय गैया, बे नायखानांगोन, बेबायदि जायो आरो माने। ओंखायनो हायोबा जोंनि बर'फ्रा एबार फैगोन इलेक्सनाव जेनेबा सोरबा एमएलए टिकेट मोनोबा जेनेबा एमएलए नाव जोंनि बर'फ्रा जेनेबा फैसाफोरखौ हायोबा हैनांगौसो। नांगौ उननि समाव सोरबा बायदि ज' जानानै मोनसे कमिटि मोनसे ज' जानानै थिखा मावनो माबा मोनसे बिहैनो हायो, नङा होमबा। एमएलए फान्डनिफ्राय 10 लाख 20 लाखनि 80 लाख 50 लाख 40 लाखनि फान्ड फैयो नालाय, जों बेखौ बिना लानो हायो आरो। नाथाय जोंनिया बिदि बिनानै फैसा लायग्रो नालाय एसे बिहैनो उसुबिदा जासै आरो। बिनि थाखायनो आं बेखौनो रायजोफोरजों सावरायनो होननानै दिनै बे भिडिअखौ लाना फैदोंमोन आङो। रायजोफोरा भिडिअफोरखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो शेयार खालामना होदो। आं मोनफ्रोमबो भिडिअ आङो बेखौ रिकुवेस्ट खालामहरो रायजो राजाफोरखौ। आंहा माने साबसक्राइबाराबो 1K जायाखै नालाय, ओमफ्राय आंनि भिडिअखौ माने गोदानफोर सोरबा नायदोंबा साबसक्राइब खालामना होदो आरो। थेंक इउ स' माच लोगोफोर, जय हिन्द।